गसाइगाव खासियाबारि ओनसोलनि गंसे देहा फाहामसालिनि मुङा भुत बांला। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि हाथाइनि साखाथियाव थानाय सोरखारि देहा फाहामसालिया गोबाव समनिफ्रायनो आद्रा लुनाय थासारियाव गोदोसोनानै दङ। देहा फाहामसालि गैयैनि जाहोनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों ओनसोलनि रायजोफोरा। 10 दाननि सिगां बिडिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांमोना लुफिननायनि अन्थाइ खाम्फा गायसनफिनदोंमोन। लोगोसे अरुप कुमार दे बिथाङा 20 बिसना गोनां देहा फाहामसालिनि लुखांफिननायनि थाखाय 1 कौटि रां हरनायनि बाथ्रा होदोंमोनब्लाबो दिनैसिम देहा फाहामसालिनि लुखांफिननायनि जेबो खामानि मावनायखौ नुनो मोनाखै होननानै फोरमायदों ओनसोलनि रायजोफोरा। सोरखारनि जेबो राहा लायैखौ नुनानै ओनसोलनि सुबुंफोरा बायहां जिहां थासारियाव गोग्लैनानै थानाय देहा फाहामसालिखौ भुत बांला होननानै बिमुं होबाय होननानैबो फोरमायदों। आसाम सोरखारजों लोगोसे बिटिसि सोरखारा जेन थाबैनो आद्रा थानाय देहा फाहामसालिखौ लुफुंनानै होयो बेखौ ओनसोलनि रायजोफोरा खावलायदों। आसा मा बुंगोन बे देहा फाहामसालिया गोबाव साननिफ्राय बेबायदि अबस्थायाव गोलैना दं, मा बुंगोन नोंथाङा? बे देहा फाहामसालियाथ' गोबाव समनिफ्रायनो गोग्लैसोनानै दं, गोबाव दिनानो जालांबाय। जों रायजो जानानै खासियाबारि एलेखानि जानानै जों जेन' बे हस्पिटालखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जेन' थाब बानायनानै होयो बेनि थाखाय जों खावलायदों आरो। माबायदि समस्याजों नोंथांमोना मोगा-मोगि जानांदों? जोङोथ' बाव बिनि बासिन्दा हिसाबै जों बहुद खस्थ'आव गोग्लैनाङो। मानो होनबा जोंनि जायगायाव खाथि खालायाव जेन' जोंना बिदि हस्पिटालबो गैया। जों माबा मोनसे बेमार आजाराव गोग्लैयोब्ला जोङो गसाइगाव बायदि गोजान जायगायाव जों लानानै थांनांगौ जायो। खमावबो बिनिफ्राय 12-13 किल'मिटारसो गोजानाव जोङो लानानै थांनांगौ जायो। बिनि थाखाय जोङो जोंनि जायगायावनो जेन' बे हस्पिटाला लुफुंजानानै होयो अब्ला जोंनि खाथि खालानि रायजोफोरा गोबां गोजोननाय मोनगोन आरो। 10 दाननि सिगां माने हस्पिटालखौ बानायफिननाय जासिगोन होननानै माने बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों, नाथाय दिनैसिम मावनाय जायाखै। नोंथाङा मा बुङो? बेनोथ' जोंनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफ्रा फैनानै गोबांथार मानसि लानानै बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै गालांबाय आरो जोंनि सिगाङाव बुंलांबाय जे बे खामानिया थाबनो मावफुंजासिगोन होननानै। दा बिनि थाखायनो रायजोफ्रा थाबैनो जेन' मावफुंना होयो बेखौ रायजोफोरनि गोसोआव आसा दं आरो। बे बांलाखौहाय नोंथांमोना दिनै बे देहा फाहामसालिखौहाय मोनसे भुतनि बांला होनना नोंथांमोनखौ बुंनायखौ खोनानो मोन्दों, दिनै मानो बुंनाय जादों? बे हस्पिटालखौ भुत बांला होनाब्ला आरो मा होनबावनो, दिनैसिम नोंथांमोनाबो नुदों, नायदो बेयाव ना सोरबा मानसि फैयो ना मायो, हाग्रा दुफबजोब्बाय, मोसौ बोरमा थाग्रा जाबाय, दिनैसिम जेबो मोनसेबो बानायनानै होफुङा। बेनि थाखायनो जों बेखौ भुतफोर थाग्रा बांला होननानै बुंनाय जाबाय आरो।